बानलु बायदां बेथ' नोंसानि न'नि लामा नङा बहा लांदों नों आंखौ बानलु मानो खोन्थायाखै नों बहा लांदों नों मा गिदों नामा नोंखौ किडनेप खालामबाय साननानै बिदि नङा बानलु होमबानोथ' सिरि सिरि जिरायबाय था जुदि गारि सिङाव जिरायनानै थानो गोसो गैयाब्ला खोरखिथिं बारहनबानो जाबाय नोंनाव जेबो फंसेबो सोंजायाना बानलु बायदां बहा थांनो नागिरदों आं बेखौसो नोंनाव सोंगासिनो नोंथ' बुंदोंमोन ना नोंसानि न'आवसो लांनो होननानै फावगालिया लिंहरदों होननानै दालाय नों गारिखौ बबेथिं लांगासिनो सिरि सिरि जिरायनानै था माब्रै सिरि जिरायनानै थानो हानो आं बानलु बायदां नों खोन्थायाबा आं बोरै मिन्थिनो नों बबेथिं लानानै थांदों आंखौ कारा माबार फिदिंफिन आंनि कारा इउटार्न जाया बानलु बायदां आं नोंखौ मोजाङैनो सोंगासिनो बहा लानानै थांगासिनो नों आंखौ सिरि सिरि था होननानै बुंबायना आं नोंखौ जोंलारि खुगा दं होननानै जेरावबो बाहायबाय थानाङा सिरि सिरि जिरायनानै था मानसियानोथ' बहा लांनो नागिरमादों बेलाय आंखौलाय सोंबाबो खोन्थाया दहायबा आंजों मोजांखौनो रायलायाखैमोन नुबाबो आंखौ इगनरसो खालामदोंमोन दाबा बहा लांनो ओंखारलायखो मानसिखौनो जेबो बुजिना मोना आं बेखौ हेन्डसाम ना औ आं हेन्डसामानोखा बेनिखायनो नों आंखौ नायगासिनो नङा होमबा नङा माथो नों आंखौ बहा लांनो नागिरदों बेखौसो नायदों दा आंलाय लामाखौसो नायनांगौ दा नोंलाय आंनि मोखांखौलाय मानो नायबाय थाखो जेबो नङा गोसो बायदि नायबाय थानो हागोन मानो बयखौबो बिदि नायनो होयो नामा नोंनि मोखांखौ होआ होमबालाय मानोथो नायनो थिनदों आंखौलाय नों आंनि मोखांखौ नायबाय थाबाय नालाय नायबानो जाबाय होननानै बुंदों आरो आंनि मोखाङानो बेसेबांबा हेन्डसामखा बेवहाय आंनि गोरोन्थि गैया गावखौनो मा साननानै लायो बे बानलु बायदां न'आव गासिबो मोजाङैनो दङ ना मानोथो थांनानै नायाखै मोजाङै दङ ना गैया ओइ बानलु नोंनाव माबा मोनसे सोंबा मानो मोजाङै खोन्थाया रायलायनायफोरखौ सोलोंनानै ला नों बानलु बायदां जाहाथे उनाव नोंखौ गार्लफ्रेन्डफोरा गारनानै थाङा बायदि आंनि थाखाय एसेबां सानदोंबा आंनि गार्लफ्रेन्ड जाया मानो नोंलाय जात बुंनाङा नों मा थिक आं गुबुन सिख्लाफोरखौ बुनोबो हानाय रायनोबो हानाय बेनिखायनो बिसोरनि जायगाखौ नों लाबानो जाबायना बेजों माबा मोनसे उल्था बुंफिननाय माने माबा माबि बुंनो चान्स होनायसो जागोन बेनिखायनो सिरि थानोसै आं ओइ हांग्रि मोनदि आं नोंखौ बुंखाबायना टिउसन मास्टारा सोलायदो होननानै आंखौ इंलिस रोंजानो गिसोदों नामा नोंलाय आरे नोंनि इंलिस रोंनायाव आंहा जेबो प्रब्लेम गैयाब्रा माने आं बे टिउसन मास्टारखौनो बांद्राय मोजां मोनासै मानो मोजां मोनाखै जानांगौ आंखौ मोजाङै फोरोंनायखाय बिदि नङाब्रा होमबालाय माबायदिथो जायखिजाया नोङो बे टिउसन मास्टारजों फोरोंजानांला सोरबा हिन्जाव मानसिजों फोरोंजा मानि मा जाखांदों नोंहालाय What happened to you? What happened to my tuition master? Nothing happened. Just I don't like him. So what? So what, Lanjai Tempat? My tuition master is very, very good. So you jealous? Don't jealous. I am not jealous, okay? Just your tuition master is not good. That's it. Nah. This is not happening. Because this tuition master is very good to learning. And I don't understand why you so jealous. Because my talent is very good, nah. That's why you talking like shit. लाइला जामाइला नोंखौ बिदिबो फोरोंग्रा जाथारबायना नोंनि टिउसन मास्टारा हो नों एसेबां बे साननैसोनि एफा टिउसन लानानै रोंथारबायना नों इंलिसनि आंजों नांलायनो My main motto is fighting in English because I know English is very important to fighting. If I fighting English, then everybody say I am genius. That's why I am fighting English. आच्छा बारु थाइवानि लारु इंलिस रोंनानै नों मा खालामगोन नोंहा इंलिस रोंनानै मा जागोन देलाय बुंलाय मा खर' मावहैगोन नोंलाय मा बिमा खर' बिफा खर' मावगोन नोंलाय आंखौ बिमा खर' बिफा खर' होननानै बुंदों गावनाबा जेबो नङा मालाय सिख्लाफोरजों लाइन मारिनाय मालाय सिख्लाफोरजों मेनै मुनु रायलायखुमानाय आंखौ मिन्थिया सानदों आंहा जाम्बि नालाय सिरि थाबाय बायो आरो बेनिखायनो आं दा लेखा सोलोंगासिनो नोंहा बेखौनो दाय जालायबाय दाय जायाखै जायखिया टिउसन मास्टारा बेखौल' सोलाय बास आं नोंजों बेवहाय उल्टां फाल्टां नांलायबाय थानो गोसो गैया जायखिजाया गाबोननिफ्राय टिउसन मास्टारा फैनो मोना बास नोंहालाय आंखौ रोंजानो गियो आंहा रोंबा मा लस जागोन नोंहालाय माने आं जेबोखौनो रोंनांला जाम्बि जानानै थानांसिगौ आरो जाम्बि जाबाबो जाम्बि होननानै बुंगोन लेखा सोलोंबाबो दायानो जालायगोन मायाव गोजोननाय दङ नोंलाय गाब्लु गाब्ला खालामना मिथिबायना आं दा बांद्राय बुरखायनो गोसो गैया बिराद गाज्रि थासारियाव दं इलेक्सनाव देरहाबाबो जेबो सान्थि गैया मिथिबाय दावराव दावसि जेरैबो आरो बेनि सायावनो आंखौ दस्रा हिन्जावफोरजों रायलायदों होननानै दाबुंब्रा बेफोरबायदि थासारियाव आं मालाय हिन्जावफोरजों रायलायनो हायाना आरो आं नोंनि अनगा रावजोंबो रायलायखालाब्रा एसे एनै दुस्थ'मोन साननैसो सिगां दा नंलाना खिनो ओंखारदों मानोथो खोन्थाफैबाय थादों बेवहायलाय खिनो हाया नामा आं फायखानायाव थांनो गिदों रा थांनि आं थांनि साला
मोजाङै उन्दुनो मोनमारलालै मोजाङै सान्थि मथ' थानो मोनमारला साम' खिंखिरिनावसो थाहैनांसिगोन बिखायाव उफ्लेहैनानै जानो हानाय नंला गोसोखांदों माथो साम' खिंखिरिखौ खोनानो मोन्दों सोरजोंबा हाबा जाबाय होननानै नंगौना नङाथाय मा जालायखोब्रा मा जालायखो बे हर गेजेराव होख्रावबाय थानांला गारमाया जिगोन आबा आरो मा जानानैलाय खियालाय गोरा जाखो आबा नोंनालाय मा जानायमोन नों सानाव जेबो जायाखै आंना खिया गायोलाय खिया बोयां बोयां जादों बे मायाबा लाबथाबैदों गारबोआबो एरख'नांसिगोन जों खोमा मा जालायखो मा जाखो खिनाया मारै एसे दावराव ना खिथु गुदुंफोरावलाय औवा बिजौफोरासो हाबनानै दङ गावनि फिसालाखौ बिदि बुंनो हामगौ नामा खि गोरा जानायखौ नुवाखै नामा खि गोरा जादों मानो खि गोरा जालायखो बेला बोरै खिथु गोरै लाबो एरख'ना होनोसै आं एरख'ना होनो थांनाय गन मोनसे लायनानै फैलाय एरख'ना होनो आं आइले फिसालाया माबा मोनसे जादों नोंहा बिदिसो खि गोरा जानायखौ नुवाखै दा गथ'आ खस्थ' मोनबाय थानायखौ नोंहा बिदिसो बुंदों गनालाय थां माब्रै एरख'गोन नोंलाय मालायनि खिथुनि खिखौलाय रावबो मालायनि नङा आंनि फिसालानिसो बोरो नों लायाबा आंनो लायगोन ओइला मा गाज्रि बुस्थु जानाय नोंलाय समफ्राम फिथाइखौ जाखो ना माखो नोंलाय आथिया थालिरनि बेगरखौनो रग' रग' जाखो नोंलाय खिथुनि खिखौ एरख'ना होलाय आमारला होमबा नोङो आंना खिथुनिफ्राय खिलामाया गसिगोनलै हाथारलाबालाय मोनामदों अबेसे खियालाय मोनामखायो मोनामदों र' एरख'गासिनो आं मानो खि गोरा जालाबायनांगौ जाखो नोंनालाय दलथा मोजाङै एरख'नि आं खिखौ सासे मन्थ्रि जानानै खि एरख'नाय खामानिखौसो मोनबाय आं मा जासोनानैसो एसेबां बेफोरबायदि जानांगौ जाखो मा खालामदोंहाय नुवाखै खि एरख'ना होनायखौ आं गनखौ लाबोबायमोन नांला गनसो नांला दे एरख'नानै हो मा दौलै फिसालानो हो बेफोरबायदि खि एरख'लायना होनांनाय ओइ बेटा मोजां जाबायना दे एफा बुरजा खि लाबथानानै दोनदोंना नों मोजाङै एरख'नानै हो बायदिसिना बुंबाय थानाङा नों जाबायना आं जेबो खि मोनदाङासै जाबाय आबा मोजां गाज्रि मा जायो मा थायो ताल लाया नामा नोंलाय फिसालाखौ खालि टिउसन मास्टार खालि टिउसन मास्टार आरो बे टिउसन मास्टारालाय मा जालायखो जेबो जायाखै टिउसन मास्टारा जेबो होनथारनाङासो साला मोनामजोब्बाय आखाया बालाहाजों हुख'हैनोसै आं आबा दे खिथुआ सुदो आरो दुगैदो आबा मोनामजोब्बाय आं दुगैया एसेबां गुसुआव मानो दुगैया बेलाय दुगैनांगोन ना आरो मा जानायमोन नोंलाय दिनैलाय आं जेबो जानाय जायगायाव गैया टाइम मथे जानांगौ टाइम मथे खिनांगौ मिथिबाय फुङाव सानफ्रामबो खिनांगौ होमबासो देहाया मोजां जायो आरो खिनायखौ मालाबाबो लाबथानाङा जेसेबांनो खिनायखौ लाबथागोन एसेबांनो गाज्रि बेमार जायो मिथिबाय बे फाइल्स बेमारफोरा गाज्रि जायो बेनिखायनो फुङावनो खिनांगौ आरो सानफ्रामबो खिनांगौ जेब्लानो खिनो ओंखारो होमबानो खिनांगौ जुदि दिनै खिगोन गाबोन खिगोन होननानै थागोन बांसिनसो गाज्रि जागोन देहायाबो गाज्रि जागोन आरो बेमार जागोन मिथिबाय आबा दे दुगै आबा दुगै दै गुसुआबो दुगै आं दुगै आरो खिथुआ आंना बुजिबाय बुलाव जाजोब्बाय दे जाखागोन ना आं दै गुदुं फुदुंना लायना फैनि दासो सान्थि मानसिफ्रा आंखौ धमकि हरगासिनो नोङो मेसेजाव रावजोंबो दा नांलायायै नङाबा नोंनि स्क्रिनशटआ भाइरेल जागोन आरो नोंखौसो गाज्रि होनगोन बाला नंगौथ' आरो मालाबा बिमाखौ बिराद मोजाङैनो बुजियोथ' आरो नों आं मेसेजाव नांलायला होमबाबो नोङो जानला मोनला हारसिं ओंखारनाङा दे क्लिअ'पेट्रानि मानसिया नोंखौ आरो बुनानै थांलायखै आं बुजानायखौ गिया ओमफ्राय नों मानो दासिमबो खिथेर लाखियाखै लाखिनो नागिरदों बे क्लिअ'पेट्रा बुरैखौ क्रिसमासआल' जोबग्रोथों बिनि उनाव होखायथारगोन आं बेखौ आरामनो नङाबा क्रिसमास गेजेरावनो होखायगोन आं बेखौ बियो रंजागोन ना बै समावनो बेखौ आङो गादबगोन जोंनि बर' राजाफोरा जेरै खालामजादोंमोन बेबायदिनो खालामगोन आं
क्लिअपेट्राखौ बर' राजाफोरा गोदो दावहायाव देरहाखांबाथाय जि जौ लोंनानै थायोमोननो हराव रंजा बाजा ओमफ्राय सुथुरफोरा बे समावसो गाग्लोबसिगोन आरो दाथ' जुमाय लोंनायफोरा दावहा नांनो हालाना बेबायदिनो बर' राजाफोरा गावबा गावनि मासिखौ हगारना होनांगौ जादोंनो मिथिबाय बेनिखायनो एखनब्ला जौआनो गाज्रि साननानै जौखौनो रागा जोंना मासथिनि जौआलाय गाज्रिखा माथो बाथो बेफोरखौ नों हरावबो मानो बिदि सोलोंबाय थायो रोंबाय नों जि सुनो रोंबाय जि खामानिखौ गोसो होनानै मावो अननानै मावो मोजां मोननानै मावो होनबा गासैखौबो मावनो हायो ए बाला आंनि फिसाजो थाम्फै दे गोसो हो बोलो हो गोसो बोलो हो मानो लुबैदों बेवहाय मानो लानानै फैदों नों आंखौ नंनायनि नङिनि गाबनानै मोजां मोनोना नों मा नों गाबनानै मोजां मोनोना बेनिखायनो बे दैमायाव थांनानै मेगनखौ सुस्रांनानै लाहैथां नों मा बुंनो नागिरदों बानलु बायदों आं जेबो बुजियासै जोंलारि नों बे दैमाखौ नुदोंना जोंनि जिउआबो बे दैमा बायदि जोङो रुगुङावल' गसंनानै नायबाय थायोब्ला सिगांथिंजाय बे दैमाया बेसेबां दाहार दङ बे दैमानि फाखना माबायदि जों बेखौ मिन्थिया थिग बिदिनो गोजाम बिलाइया सिरियोबासो बिबारा गोदान बारफिनो अब्ला नोंलाय माखौथो साननानै नांथाबाय दं नंगौ माखासे मेम'रिसफोरखौ जों बावगारनो गोब्राब जायो आरो मालाबाबो जों बावगारजोबनोबो हाया आरो बेफोरखौ सानबाय थानानैनो गावखौ खस्थ' होनानै दाला मा थिक दिनैनिख्रुइ गाबोननि समा मोजांसिन जानो हागौ बेनिखायनो जेब्लाबो गोहो गोरा जा गावनि सायाव फोथायनाय लाखि आरो आग बारायलां नों बेखौ खोन्थानोसो आंखौ बेवहाय लाबोदों आरो बानलु बायदों आं मिन्थिया नोंनि लाइफआव मा सोलिगासिनो दङ नाथाय नोंनि गाज्रिखौ आं नायनानै थानो हाया बे हले रोखा बानलु बायदों नों आंनि थाखाय मानो इसेबां खालामगासिनो आंखौ लानानै इसेबां फोथायनाय दङना नोंहा नोंनि सायाव आंहा जेबो फोथायनांगौ गोनां गैया बेफोर आंनि खोथा आं आंनि साननायखौसो बांसिन इम्पर्टेन्ट होयो जानो हागौ आंनि साननायाव गोरोन्थि दं नाथाय आंनि साननायखौ लानानै आं नोंनि सायाव माबाफोर जाबसिनगोन बेबो नङा थ' आंखौ लानानै सिन्था खालामनाङा नों बानलु बायदों बानलु बायदों नों जेब्लाबो आंनि गाज्रि समाव थाफायो आंखौ गोबां बार हेफाजाब होबाय माखासे समाव आं नोंखौ गोरोन्थियैनो आं नोंखौ रायफ्लांबाय बेनि थाखाय आं नोंनि सेराव दिनै निमाहा बियो बानलु आंहा नोंनो होनो हानाय जेबो गोहो गैया नोंनाव गासैबो दंजोबो थाखा फैसा मान सन्मान आंहा नोंनो होनो हानाय जेबोआनो गोहो गैया बानलु अब्लाबो आं नोंनाव सोंगोन नों आंनिफ्राय मा लुबैयो नोंनिफ्राय आं मा लुबैयो होनो हागोन ना नों जानो हागौ आं दामि बुस्थु जेबो होनो हानाय नङा अब्लाबो खेबसे बुंनानै नायोब्ला मोजां मोनगोन आं नों मा लुबैयो आंनिफ्राय आच्छा एसेबां जुदि आंनो माबा मोनसे होनो लुगैयोब्ला समा फैग्रोथों होमबाना बुंगोन जागोन दे बानलु दा न'आव थांनोसै बिराद मोनाबाय फावगालिखौ नाहैया नामा नायगौमोन नाथाय मोनाबायना गाबोन थांबा जाया बेखौ आं मा मिथिगौ जागोन दे आं गाबोन थांगोन दाथ' आंखौ न'आवल' दोननानै फैदो आच्छा जापाननि टिकेटखौ मालानि लाखो फैगोन सप्तानि थां गारियाव जिरायहैग्रोलाय माने मा खालामगोन नों बेवहाय आं हासुनो ओंखारदों नायनो नामा नों आंखौ गोसो थोनायलाय आंबो नोंखौ गोसो थोनो नायबाय नाथाय नों मा खालामखो गुबुन सिख्लाजों नों फेसबुकाव ज' थाबाय आंनि गोसोआ दिनै थुख्रा थुख्रा गावबाय बे माना मुनिया हराव उन्दुनो गारनानै सोरजों एफा गोसा गोसा फन रायलायगासिनो बियो आं मिथिया नों आंखौ गोसो थोनानै आंनि फैसा जानानै आंखौ गारनो नागिरबा आं मानिया आयौ बे माना मुनि रुवाथिजोंबो आं हाला सोरजों एसेबां नांलायगासिनो र' आं बुंखानाय आंखौ गारनानैहाय नोङो गुबुनखौ लायोब्ला गनाय नङा नों गनाय नङा आंनि अनगा सोरखौबा लानाय ना नों गैले बे बाराव गैले नोङो गैले आं साननाय क्रिसमासाव नोंजों आंजों मोजाङै मोजां मोखां नायलायना रायलायनाय आरो जुलिनि खोथा सावरायलायनाय दा नोंखौ मा नुखो आङो फेसबुकाव बेलेग सिख्लाजों नोङो लाइन मारिनाय सोर सिख्लाजों नोंहा भिडिअ भाइराल जादों खुदुमलायनायनि आं नोंखौ दा उनाव फन हरगासिनो दायो आंना माहाजोना आंखौ रायदों मानामुनि बे हराव सोरजों रायलायबाय थादों नोंलाय सोरजों रायलायनो आंलाय आंनि मेजरनायजों बे हराव इसेबां गोसा गोसा फन रायलायनो नंनायनि नङैनि माखौ एसेबां फन रायलायबाय थायो नोंलाय सानावबो ओंखाम ओंख्रि संनायावबो फन रायलायो मोसायो रिल बानायो हरावबो बिदि गोसा गोसा रायलायो नामा खामानि मावना फैनाय मानाय मेंनानै उन्दुफैयो मानसिफोरा आं खामानि मावाखै फुंनिफ्रायनो सिखारनानै मोनासिम खामानि मावनाय अब्लाबो एसे मिन्थिनांगौना नों फावगालि बिफाया सानाव खामानि मावना फैनानै हराव उन्दुयो मेङो मानो बेफोरबायदि रायलायगासिनो नोंलाय जौमोन बैसोनि सिख्ला राखौनो आंबो मालाय अब्लालाय आंबो रायलायनाय ना आंनि बयफ्रेन्डाहाय सोरबा सिख्लाखौ लानानै फेसबुकाव भाइराल जागासिनो खुदुमलायनाय अब्ला आं दुखु मोनो ना नोंनि पार्सनेल खोथाखौलाय आंनोलाय मानो नांगौ
नोंहा उन्दुनाय टाइमाव उन्दुनांगौ फन रायलायनाय टाइमाव फन रायलायनांगौ जानाय टाइमाव जानांगौ खामानि मावनाय टाइमाव मावनांगौ दा नोङो गोसो जाबानो होख्राव फन रायलायबाय थागोन बे नङाना जेबोला दुखु जायो रायलायनो मोनागौ माने सानसेखौनो मोना आंनि बयफ्रेन्डआ गुबुन सिख्लाजों लाइन मारिदों बिजों नांलायागौ माने आंहा सानसेयानो जाया थां बाहेरायाव थांना रायलाय थां बेयाव गोसा रायलायना मिथिबाय नोंबो मालाय हिन्जाव जाना हिन्जावनि गोसोखौनो बुजिया होमबालाय आं दसे नांलायहैनोसै बायदि रुवाथि लानानै फैनांगौ फैखे रुवाथि मोनथारिखायसो सहायना दंथारो दानि जुगाव रुवाथिबो मोनाना खामानिखौलाय एसे मोजाङै मावो मानसियालाय बानायथ' बारा गैया रागा जोंबा बोराबासो मावनायफोरखौ दोनथ'लाबायो खुगायाथ' ओरैबायदिखा उल्था बानलु बेदाङासो हायो बेखौ थिग खालामनो नै बे बानलु बेदाङा बहा दङ हर जालायबाय माथो आयु बे गथ'आ बहा थांलायखोथाय बानलु बेदां थेंक इउ स' माच मानो न' सिङाव हाबैयाखै माब्रै न' सिङाव हाबैनांगौ जाखो नों बाहेरायावनो दङबा न' सिङाव हाबैथां गुसु जाबाय गावनि मोदोमखौनो सैमा अमानि साननानै लाखो ना माखो नोंलाय बेफोरबायदि पातला जेकेट गाननानै मा फोरमायनो सानदों नों मा गोजां बोथोरबाबो गोजांनो रोङा नामा नोंनि बिगुरा सैमानि ना अमानि जाजादोंबाय थानाङा नों न'आव थांबाय थां अके बाय बानलु बेदां जोंलारि आइ औ आयै हा ओंखाम गोरलै जानो थांनायनि इसिबां गोबाव एन्टनियाव फैनानै दं न' सिङाव मा एन्टनियाव दंफैयो दहायनो फैनानै दंफैयो एन्टनियावआ नोमफाजों आंजों गोबां बार रायबाय बुंबायबो मानिया सिरि गोमजारै जिरायनानै दंबाय दं बांद्राय बुंबाथाय बुङो नोंनि अनगा थांनानै थानो हाया होननानै आंथ' बेखौ बुंबायमोन ना आं बेजों रायलायला होननानै मिथिला मा सानखोथाय बाहेरावनो दंबाय दङमोन न' सिङाव जिरायहोबाय आं गुसुखाय आं बेखौ मोजाङै बुंना थिनहरनि जोंलारि नों आंखौ नोंनिफ्राय गोजानाव थानो होदोंब्लाबो नोंनि खोथाखौ लाखिनो हायासै आंखौ मा साजा होयो हो जोंलारि नाथाय आंखौ नोंनिफ्राय गोजानाव थानो दाहो मादै जोंलारिनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा आं जोंलारिनि गासैबो सिमांखौ जाफुंहोगोन जोंलारिया जेखौ हास्थायो बेखौनो मावफुंनानै दिन्थिगोन खालि जोंलारिखौल' आंनिफ्राय गोजानाव दा खालाम आं सहायनो हानाय नङा एन्टनिय' नोंखौ आं मोजाङैनो बुंखाबायमोन ना नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै अब्ला नों मानो इसेबां अख्रा आं जेबो अख्रा खालामाखै प्लिज जोंलारि आंनिफ्राय गोजानाव दाथा आं मालाबाबो सहायनो हानाय नङा जोंलारि आं नोंनि गासैबो खोथाखौ मानिनो हागोन नाथाय बे फंसेल' खोथाखौ मानिनो हानाय नङा दाथ' आंनि आइ आफायाबो गनायथि होबाय प्लिज जोंलारि नोंनि जापाननि सिमांखौ आं सुफुंनानै होगोन नांगौबा आं न'खरनि गासैबो सोमोन्दोखौ गारनानै बेवहायनो थाफैगोन अब्लाबो आंनिफ्राय गोजानाव दाथा जोंलारि मादै नोंनावबो आखाइ खबजोबनानै बुङो आंनि आइ आफानि साजाखौ आंनो दाहो जुदि आंनि गोरोन्थिया जोंलारिखौ मोजां मोननायबा आं गोरोन्थिखौ साननानै लागोन अब्लाबो आं जोंलारिखौ गारनो हानाय नङा देनाय बुंनाय मा खालामनो हागोन नों जोंलारिनि थाखाय आं जेसेबांखिनि हायो बेखौनो खालामजोबनो नाजागोन आं जुदि आंनि आइ आफाया नोंसोरखौ माबा मोनसे होनबावदोंबा बेखौ आंनो खोन्था आं आंनि आइ आफानि एगेन्स्टबो थांगोन मानो होनोब्ला आं आंनि आइ आफानि गासैबो बोसोनखौ मानिजोबदों मोनसेल' गारनानै जेराव आंनि मोनसे लाइफ दं बे लाइफखौ आं रावनिबो साननानै आङो गथायना होनो गोसो गैया जेराव आं जोंलारिखौ मोजां मोनो बे मोन्थायखौ आं रावनोबो होनो गोसो गैया आंनि आइ आफानोबो बेनिखायनो खर' गंग्लायनानै आं नोंखौ बुङो मादै जोंलारिखौ आंनि खालामनानै होदो बेखौलाय आंलाय माथो बुंबावनो जोंलारि आइया माखौ सानो बेखौनो खालामबानो जाबाय एन्टनिय' सिखार आं मालाबाबो लुगैया नोंनि बेफोरबायदि थासारिखौ सिखार जेब्लासिम नों आंनो खोथा होआ अब्लासिम आं बे न'खरनिफ्राय दोरोदा आरो आं सिखाङा अख्रा दाजा एन्टनिय' बियो नोंखौ समाया नोंखौ मोननो थाखाय जुदि आं अख्रा खालामनांगौ अब्लाबो खालामगोन आइ लाभ इउ जोंलारि आइ लाभ इउ आं नोंनि अनगा थांनानै थानो हाया थौ जोंलारि सानैजों हाबा जानोसै नों आंजों हाबा जाखांनायनि उनाव बहाय थाङो मायो थांबानो जाबाय मा खालामो खालामहैबानो जाबाय नोंनि सिमांखौ सुफुंहैबानो जाबाय खालि नों आंजों जुलि जानानै आंनि जानानै थांबानो जाबाय आं मालाबाबो नोंखौ हेंथा होआ प्लिज जोंलारि नोंनि गासैबो खामानियावनो हेफाजाब होगोन आं अन्नानै आंजों जुलि जादो एन्टनिय' आं नोंजों जुलि जानो हाया मानि थाखाय मानो होननानै बुङोब्ला आंहा गुबुन मोजां मोननाय दङ मा होनखो नों औ आंहा गुबुन मोजां मोननाय दं आं फोथाया नोंनि फोथायैया देरसिन नङा न'आव थांगोन आं गाबोन मोजां रायलायगोन जेब्लासिम नों आंनो सैथो खोथा खोन्थाया अब्लासिम आं थाङा एन्टनिय' नों माहा लुबैयो जोंहानि न'आ बयजोंबो बखिजानायखौ जोंहानि न'आ लाजि फोनांजानायखौ नोंसानि न'खरनि मानसिफोरा जोंहानि न'खौ लानानै लासिंसिं मोनफानायखौ जोंहानि न'खर मानसिफोरा बुंजानायखौ मा लुबैयो नों आं लुबैयो नों जेब्लाबो खुसियाव थानायखौ अब्ला आंनि खुसियाव थानायखौ लुबैयोब्ला थांदो नों न'आव गाबोन रायलायगोन जागोन दे आं गाबोन रायलायफैफिनगोन एन्टनिय' औ जोंलारि जेबो नङा गुड नाइट आं गाबोन फैफिनगोन एन्टनिय'
आं नोंनि खोथाखौ बोरै गनायना लानो दे। आंहा नोंनि बिमाजों समायखिरा लाबाय, जाय समायखिरानि थाखाय जोंहानि आइ आफाया दिनै निमाहा बिनायखौ मोनदों। जानो हागौ बे निमाहा बिनाया नंखाय, अब्लाबो आइ आफानि गोसोआव एसेबाबो गोजोननायथ' फैदों। आं माब्रै समायखिराखौ सेफायनो एन्टनिय', आं नोंनि मालाबाबो जानो हाखाया बे जोनोमाव। नोंनि आइ आफाया आंखौ मालाबाबो गोथार गोसोयै गनायखानाय नंखाया। आं जुदि बे खोथाखौ नोंनो खोन्थायो अब्ला नोंहा मा बिरखांगोन? गावनि बिमानि सोमोन्दै रावबो गाज्रि खोनासंनो गोसो जाया। I'm sorry, Antonio. I'm really sorry.